लोगोफोरनि जाबाय जोंहा टावै जा माने सेकेन्ड पापार ना फानि मिटार ना ओमफ्राय नै बिजि होगासिनो no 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 लेली है क्या अमा बेदर लाबाय नै लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअ नुगासिनो लोगोफोर डुप्लिकेट कालिदास माने लोगोफोर आं दारा आलादा आरोना दिनै लोगोफोर कालिदासनि मोनसे लोगोफोर एक्टिं खालामनायदो जेरै माने लोगोफोर कालिदास हालाया माने गोदोआव आरो बंफां गावनो जना गावनो हाना गैया होनबा स' बे लोगोफोर बे एक्टिंखौ माने आलादा खालामगोन आरोना स' आदाया खालामगोन लोगोफोर आं खामा माने आंनि न'आव माने लोगोफोर कनसेप्टआ आंनि नङा आरोना स' आदानि कनसेप्ट माने आंखौ भिडिअ बनायनो थाखाय माने केमेरा हमनो थाखाय लिंदों आरोना स' लोगोफोर दायो जों नै सहैबाय जागासिम माने आदा बुरि जेनेबा टपिकआ कालिदासनि दंफाङाव गाव दांगोन गाव थानाय जागोन दांगोन आरो सिगाङाव जेनेबा कालिदासा मारै बनायोमोन बिदि जेनेबा कपियार जेनेबा मायाम जेनेबा डुप्लिकेट माने कभार कालिदास कभार थ' नै दंफांनि मोनलोफोरनि खुरुसुआ जागोन नायनानै ओरैबायदि हाब्रु होनदो लोगोफोर नै दायो सहैबाय माने लकेसन आरोना ओमफ्राय नै जोंनिया आर्टिस्टआ हाबलांबाय दे माने लोगोफोर जोंनिया फार्स्ट शुटिंआ जाबाय दैयाव माने ओरैबायदि डेन्जार माने लोगोफोर नुगासिनो ओमफ्राय दैनिफ्राय फैगोन बंफां कालिदास आरोना सेकेन्डआ कालिदास दे रेडि थ' बे लोगोफोर माने दै सिङाव हाबना माने बे जाब्लाथाय अंखागोन आरोना मानसिया लकडाउननि इफेक्ट भगवान जादले नङा सेरे ओंखार भाई लकडाउन खुला नहीं खुला अच्छा ठीक है थ' लोगोफोर दा जोंनि नेक्स्ट शुटिंआ जाबाय बंफां सायाव आरोना कालिदास जाबाय दा थ' नैबे जाबाय माबा मोनसे लकडाउन इफेक्ट ओमफ्राय दा नेक्स्ट मेन जेनेबा कालिदासा फाय गाखोर फाय कालिदास थागोन रा सिन्था खालामनानै कालिदासा गाखोबा जोंनिया दायो आं रिस्क गैया गिलिबा no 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 Ini boleh ini. Baik kesal gili mana men? Pira orang gili mana? Good morning लोगोफोर लोगोफोर दिनै तारिखआ जाबाय 19 मे आरोना स' दाखालि जों बिफां दाननाया 17 मे मोन लोगोफोर स' आं साननैनि उनावसो दिनै जों केमेरा हमदों आरोना थ' दिनै जोङो फेरखौ मोनसे खामानि दङ एसे थांसै माने गारिखौ बेसांबा गोबाव जाबायमोन गारिखौ दिहुनाखैमोन दानखेक माने दाखालि आइनि गस्ला आइनि दख'ना लायनाय आं बिनिफ्रायनो गारिखौ आं दिहुनाखै आरो न'सिंनिफ्राय आरोना स' दिनै लोगोफोर गारिखौ माने एसे स्टार्ट खालामसै माने सां गारि गोदान न' होमबा सां दिमै थाबा गारि हामा जायो माने एसे जाम जायो आरोना थ' एसे गारि दिनै माने साफ्रेना बायनोसै ओमफ्राय आं नै थांनो रेडि ओमफ्राय लोगोफोर गिबियावनो थेंक इउ स' माच आरोना माने सानसेनि गेजेरावनो ओरैबायदि माने नोंथांमोना ओरैबायदि जोंखौ अननाय बा जोंनि भिडिअ आरोना सर्ट भिडिअ माने ओरैबायदि अननाय माने लोगोफोर 99.9% मानसिया जेरै मोजां कमेन्ट होदों आरोना माने ओरैबायदि माने सापर्ट ओरैबायदि मोजां मोनो जोंनि भिडिअखौ माने लोगोफोर नोंथांमोना गासैबो जेनेबा नेक्स्ट पार्ट लाबोनो थिनदों ना स' लोगोफोर जों दायो सानगासिनो आरोना नेक्स्ट पार्टनि थाखाय जों मा स्क्रिप्ट लिरगोन स' जों दायो सानगासिनो लोगोफोर स' जोंनि स्क्रिप्टआ रेडि जादोंबा जोङो अभियासलि जों नोंसोरनो जनायगोन ओमफ्राय लोगोफोर दायो आं नै बोरमाखौ माने नै दायो आं माने बोरमाखौ जमगासिनो माने बोरमाखौ निजा फायना हो आरोना बोरमानि आलिया बेलेग थ' नोंसोरनि जायगा बिजा नङा नै लोगोफोर जादों बोरमाफ्रा गासिदो 24 लोगोफोर गासिदो आरोना बिटिएलबो दोङो फिसाबो दोङो गिदिर दोङो तो गाइस अभी हम जाने के लिए निकल रहा है तो नै जोंनिया भागिमोन दायो जों थांनो ओंखारबाय माने ओमफ्राय नै जोंनिया नोंलाय मा सिरि आरोलाय नोंहा ब्लग नाया नामा बेमारियालाय बेमारि सिबियो थ' माने हप्तासेनि उनाव दिनैसो गारिखौ स्टार्ट खालामसै माने मा जागोन गारिया स्टार्ट जागोन जाया माने थ' लोगोफोर लागदों बास खेबसे जागोन स्टार्ट जागोन गारिया थ' गारिखौ करते अन जाखाबाय दे थ' लोगोफोर खेबसे लागैनो हप्तासेनि उनाव गारिया स्टार्ट खेबसे लागैनो आरोना थ' माने मा नांगोन ओरैबायदि मोजां बेटारिया बिनिया माने दिनै गारिखौ मोनसै पुरा 80 नै गोरबोआ माने बख'नायदों आरोना ओरैबायदि खस्थ' नै सैमा दङ साय हारसिं नङाबा आंहा बखायासो र' लोगोफोर दायो जों थांनोसै ओमफ्राय जि खामानि दङ बेखौ मावनो फैनोसै आरोना थ' लेट्स गो
तो गाइस नै दायो जों सफैबाय मोनसे फार्मासियाव माने लोगोफोर खामानिया बेयावमोन आरोना माने जा बिब' नै माने मोदोम ओंखारनाय मुलि नागिरगासिनो मा जागोन बिदि साला बेमारिया ओमफ्राय लोगोफोरनिबो जादों जा आफानि मितानि फार्मासि आरोना माने जा सेकेन्ड पापानि फार्मासि दावै नायो क्या दावै मा खबर ओइबो लोगोफोरनिबो जाबाय जोंहा दावै जा माने सेकेन्ड पापा आरोना आफानि मिता आरोना ओमफ्राय नै बिजि होगासिनो बिजि होसिगोन आरो बोरै बोरै खबरा सोलिगासिनो बिदास दासिमबो कर'नायाव जोबो गिनायाव हरले आरो बिदिखौ गुड हेल्थ माने लोगोफोर जिहेतु दासो नै लकडाउन नङाबा सबिनिखौ बेदर मोनजाथाराखै सबिनिखौ सानबाय जे बेदरखौनो एसे लांस्रानोसै नामा होननानै जा बेटिया लेलि है क्या अमा बेदर लाबाय नै तलफोर लाबाय नै अमा बेदर सेरसे ओमफ्राय दायो नोंथांना संना जाहैनोसै आरोना माथोरलाय नै जोंनिया बेदरा मोनबाय बिनिसै बेदराव अमा बेदर ओमफ्राय निजा दोङो मिस्था गोखा आरो अमा बेदर ओमफ्राय निजा दोङो फान्थाव एवनाय ओमफ्राय जानोसै आरो लोगोफोर दा गाइस दायो नै जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दायो नै मोनाबाय आरोना लोगोफोरनि ब्लगा एकदम सिम्पोल जाबाय माने सिम्पोल मोनसे ब्लग बनना होबाय आरो लोगोफोर थ' लोगोफोर फैगासिनो नेक्स्ट मोनसे धामाकेदार लोगोफोर भिडिअ स' दिनै जों सानबाय स्क्रिप्टखौ बाट स्क्रिप्टआ फुरा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे नङाबा स' जाय नैबेसिमहालागै आंनि भिडिअखौ नायगासिनो स' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाय जायाखै नैबेसिमावलासे भिडिअखौ नायगासिनो स' बिथांनि अरिजिनेल फेन आरोना थेंक इउ स' माच आरोना आं थाब समनि गेजेरावनो आंखौ नै 33K साबस्क्राइबारसिम सहैहोबाय नोंथांमोना एरै स' थाबैनो आंखौ 50K सिम सहैहोदो स' आसा खालामबाय नैबे इयारावनो 50K सिम सहैयो नोंथांमोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे नङाबा नेक्स्ट भिडिअ मा फैयो जेबो बुंनो हाला मानोना जेबो कन्टेन्टआनो गैला आंनियाव स' मानसि लोगोफोर नायनोसै आरोना मा भिडिअ फैयो अ माय गड लोगोफोर कारेन्ट थांबाय